गोजौआव सिख्लाफोरखौ सेंग्राफोरखौ जरा जरा बाथाबलायनाय गोबालाय बिरखोलां गेम्सखौ लोगो मोनदों बहा दं गेम्सआलाय गोजौआव दं ओइ फंबाय बहाय थांनो बहा थांनो बावखुंग्रि हाजोआव सिख्लाफोरनि महरखौ सापर हाला मेकआपआ दे हाजो गाखोनो नागिरदों नै बावखुंग्रि सोर फैदों जोङो नै लोगो दं साब्रै दे गाखोनोसै मालाय गाखांबाय दा जाले साले माथो हिनजाव लाना फैदों बोरो साले फुलसिया गाखांबाय माला फैयो आंलाय सोर फैदों ओमफ्राय गेम्सलाय लोगो मोनबाय साले गेम्सखौ लोगो मोनदों बहा दं गेम्सआलाय गोजौआव दं दे थांगासिनो दङ गेम्सखौ लोगो मोनो गाखांबाय ओइ CSK चेन्नाइ ओइ साले दावसै where are you from ओइ are you from Nigeria ओइ and what हो गाखांबाय ओमफ्राय नोंहालाय बोरै दावराया सानैल' खालबास लामादो बायनानै दे मा नुबोखो गोजौआव मन्दिर सोर फैदों सोर आदसा दा नोंसोर मा नुनो मोन्दों ओरैजाय गोजौथिं सिख्लाफोरनि महरखौ सापर हाला मेकआपआ सापर हाला बिथिं गोलोमदैजों माबा जाजोब्बाय जेबो नङा जों गाखोबाय थाग्रा उन्दैफोर आरो दैलि गोरों मै होसोग्रा होनबा दामजागोन बै समाव जों गोदो ओरै ओमफ्राय माथो थुलिजोंलै हाला खामायनो बोरै मानसिया बोरै बै गाखांबाय गाखोना फैखांबाय मा नुहैखो जिबौबो दं माथो मा जिबौ गोजौआव ओरैनो जालाजोबदों बेखौ नाय रोंदों खोब ओमफ्राय गाखांबाय थांसै मा नुहैखो ओमफ्राय दे खिथादो हाजो दङ अन्थाइ दङ गोजौआव सिख्लाफोरखौ सेंग्राफोरखौ जरा जरा बाथाबलायनाय गोबालाय दे सानसेयाव बाग्रि मावब्ला मा जागोन फैजोबगोनदां गैयालै फैया थांसै गाखांबाय मारै जाखो नोंसोरलाय थांसै होद दानो थांनो नामा दे आसोलफ्रा माला सफैया 20 मिनिट ओइ आदाय मेङाखै बोरै फाग्ला 17 Pro Max आनो नै टेम्पार डिसप्ले थांसैमोन माला फैयानलाय गोबावसै मैयानो थाबोदों नामा नों दे रावबो नायस'लाङा जाग्राबो होलाङा ओइ फंबायफोर मा खालामदों नोंसोरलाय माला सफैया हो ओंखाम उखैनाय जाला बा सोर फैया चल दे माला सफैया ओमफ्राय आदै सिथोबा दहायनो सफैदों ओइ ओरैनावलाय सासेयालाय बोरै ओमफ्राय दावराया सेमलै सेम कन्डिसन आंबो बिदिनो सेम कन्टेक्ट नाम्बार नांगौबा ओइ गुवाहाटिनिफ्राय माला फैया हो गुवाहाटिनिफ्राय माला फैयालै फुंखियालाय ओमफ्राय हारसिंसो दे फाइनालि गासिनो दा हाजो थिखिनायाव दंफैयो नै लोगोफोर सालनाय दं ओरैजाय नै फंबायफोर दं रावा एनार्जि ड्रिंक रेड बुल बरिया जागासिनो सासे माबालासो बुरजा हादोंदां नोङो ओइ फंबाय बहाय थांनो बहा थांनो बावखुंग्रि हाजोआव दे थौदो होमबालाय आसाम पुलिस A+ P बिरखोलां दे थांफिनसै बावखुंग्रिनिफ्राय ओमफ्राय माबाफोर होननो सानदों नामा रावबो मोजांबो मोना एथ' खस्थ' गाखोबाबो ओमफ्राय
सिख्लाफ्रा अन्थाइ बिखासो बावखुंग्रिनि सिख्लाफ्रा अन्थाइ बिखा आदसा लाया हाब नांनाय थैगोन बिसोर ओइ रावा फंबाय मा मोनखो बर'नि ओंखारनो हाबाय दा मेंसिजोब्बाय नै गोलोमदैया सेस